बर'नि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आरो बिथांमोननि खावलायनायखौ मान होनानै बेफोर हान्जायाबो खनथाम बिथांमोनहा सावरायनायनि हाबाफारिखौ खालामदोंमोन। दा बे प्रसेसा जोब्बाय होननानै बा बे प्रसेसा जाला होननानै बेफोरबायदि बुंनाय जायाखै। जोङो लामा नायनांगौ उननि गेजेरजों गोजोन खौसेथिखौ आरो माहारि बादखौ लानानै खामानि मावनायखौ जों हास्थायो। जायनि थाखाय दिनै जोङो बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि खौसेथि जानो थाखाय जोंनि बाथ्राखौ खोनासंनानै जों रेसपन्ड होदों। जोंबो लुबैयो जोंनि समाव जों जेला दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन जोंबो नाजादोंमोन साक्सेस जायाखै। दा दिनै रावबो बुङाखै जोब्बाय जानांला दाबो दुलाराय बर' फरायसा आफादा खालामबाय थादों जे खौसेथि जायोबा मोजां आरो जोंहा हायोबा मोजां। नाथाय बेबा दिनै 22 समस्थियाव बिथांमोना केन्डिडेट फोसावबोबाय बे 40टा बा 20 जायो रानोबा नाथाय अलरेडि बिथांमोना 22टा समस्थियाव बिथांमोना केन्डिडेट फोसावो। गतिके गोरोन्थिखौ खालामो बा जोंनिफ्राय लुबैया होननानै जोङो सानखांफिननो हायोबा सानलायलायनांगौ आरो जाहाथे जोंनि गेजेराव गोजोन खौसेथि फैनायजों लोगोसे माहारिया जेबो जेबो खहा जाया पलिटिक्सनि नामाव बे बाथ्राखौ बुंनो सानो।